बाक्सा जिल्ला आरो सालबारि महकुमानि सिङाव थानाय खनासारा गामिनि सासे समाज सिबियारि आरो आजिरा मोननाय गावबुरा एबा गामि बोराया रुंसारि जयन्त बसुमतारी बिथाङा थांनाय 20 आगस्ट 2023 इं रबिबार फुंनि 3 रिंगासोआव उन्दुनाय समाव हरखाब हां सरथेनानै रुंसारि जायो। बिथाङा आसाम सोरखारनिफ्राय गावबुरा साख्रि मोनदोंमोन आरो बिथाङा मोनसे समाव सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि रां लाथुमगिरि आरो लोगो आफादगिरि रुजुननानै गोबां खेब बोसोनगिरि महरैबो सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादाव बिबान लादोंमोन। बिथाङा सासे गोख्रों समाज सिबियारिमोन आरो बिथाङा गामि ओनसोलनि थाखाय मोजां खामानि मावग्रा सुबुं सम्पदमोन आरो बिथांखौ रायखांनांगोन दि बर' हारिया मोनसे समाव बड'लेण्ड सोमावसारनाय हाबाफारियाव रुंसारि बिथाङाबो मैखोमै बाहागो लादोंमोन। बिथांनि रुंसारि जालांनायाव ओनसोलनि माखासे रायजो राजाफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। रुंसारि जयन्त बसुमतारी बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय 17 डिसेम्बर 2023 इं खालाराव रबिबार खालि सारादुखौ खुंफुंनाय जायो। बिथांनि सारादुजों लोब्बा लाखिनानै माखासे हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ गेजेर बिजनि दख'रा एबसुनि मानव गेदेर सोमखोर बर'नि दैदेननायाव सामलायनाय जायो। गिबियावनो आङो इसोरनि खाथियाव आरज गाबो जे जयन्त बसुमतारी समाज सिबियारि बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथों, बेखौनो आङो इसोरनि खाथियाव आरज गाबो आरो दुखुथिया न'खरनि गासै सोद्रोमाफोरनिसिम आङो बिथांमोनखौ जाहाथे जयन्त बसुमतारीनि जिउमाया आलो गोजोनै बिथांमोनखौबो समाजनि खामानि मावनायनि थाखाय माने गोहो हरो सोरगोआव थानानै, बेखौ आं बिथांनिसिम आरज गाबो। सुजु आफाद मोनसे दानानै बे खनासारा गामिनि रायजो राजा बिथांमोना गांसे बिसोम्बि दिहुनदों जयन्त समाज सिबियारि जयन्त बसुमतारीनि गोसोखांथियाव। दा बेखौ आंखौ बेखेवनो दिनैनि सारादुनि दिनाव बेखेवनो लिंनायनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर जासियो आरो खोब मोजां खोथा बियो जे जयन्त बसुमतारीया थांना थानाय समाव समाजनि थाखाय जि बिहोमा होलांबाय, थुनलाइ आफाद आरो गावबुरा जानानै समाजखौ जिबायदि सिबिलांबाय, हारिमु बिथिङाव जिखिनि खामानि मावलांबाय, दा बिथांनि गासै मावनायखौ गोथां समाव मावनायखौ जे थैनानै थांनायनि उनाव हयथ' गोदान जि जेनेरेसन बे जेनेरेसना हयथ' बावगारलांगौमोन मोनसे समाव, नाथाय नैबे खनासारा गामिनि रायजोफोरा माने खोब गुसु मेलेमजों साननानै सुजु आफाद मोनसे दानानै सारादुनि दिनाव माने गांसे बिसोम्बि दिहुननो नागिरनाया बिथांनि मावनाय दांनायखौ अराय सम गोसोखांथियाव लाखिबाय थानो थाखाय जि बिसोम्बि दिहुननो नागिरनाय बे माने सिन्थाया खोब माने खहाब गोनां सिन्था जादों आरो बेबायदि सिन्थाया गुबुन गुबुन गामिफोरावबो जाहाथे थांथों, आं बेखौसो आङो बयखौबो माने खावलायनो लुबैयो। निस्सय लागोन जे जोंनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गोबां खामानि मावगासिनो दङ, गोबां जौगाखांनायनि खामानि मावगासिनो दङ। लामा दालांनिफ्राय लानानै माखासे मानि रायजोफोरनि थाखाय फ्लेक्सि माने जिखिनि स्किमफोर बे स्किमफोरनि सायाव खामानि मावगासिनो। आं आसा फारियो जे नैबे समाव आरो जे बिथांनि नैबे खनासारा गामिनि जि लामा, बे लामाया खोब खम समनि गेजेराव माने मावजागोन बियो। आं बेखौ माने हयथ' दिनै 100% खोथा होनो हायाब्लाबो बे खोब खम समनि गेजेराव बे लामाया मोजां महर लागोन। बियो माने गोबां गावबुरा बेबायदि भेकेन्सि जानानै दङ। जोङो जोंनि बिटिआर खुंथाइजों जोङो सावरायगासिनो दङ। बेनि थाखाय बेखौ माबायदि राहा लानाय जागोन, बेनि थाखाय हयथ' सावरायनायनि गेजेरजों बे थि जागोन आरो खोब खम समनि गेजेराव एडभार्टाइज मोनसे ओंखारनायनि लामायाव जोंनि आसाम सरकारनिया माने जाखांबाय बे इन्टारभिउआ एडभार्टाइज होनानै, खिन्थु जोंनि बिटिआरआवहाय गोबां भेकेन्सि दङ। बेबो खोब खम समनि गेजेरावनो माने मोनसे नटिफिकेसननि गेजेरजों एडभार्टाइज ओंखारनायनि गेजेरजों आरो बे जिखिनि भेकेन्ट जानाय पस्टफोर, बे पस्टफोरा निस्सय माने फिलआप जागोन आरो जोंनो गावबुरानि जोबोद गोनांथि दङ आरो गावबुराफोरानो गामि ओनसोलनि जे ल' एन्ड अर्डार बेखौ जिहेतु नायो, दा बे हिसाबै गावबुरानि गोनांथिया दङ आरो जोंनि बिटिआर सरकाराबो बिनि थाखाय माने सिन्था सरसा खालामगासिनो दङ। खोब खम समनि गेजेरावनो बिनि जि एडभार्टाइज बे एडभार्टाइजआ ओंखारगोन।
बिथांनि जि बिसिफोर दङ बिथां न'खरा PMY न' जिहेतु मोनबाय आरो बेनि अनगायैबो जिखिनि आसनिफोर दङ जोंनि सरकारनि बे आसनिफोरखौ बिथांनि माने हिन्जाव जि थांनानै दङ दा बिथांमोना मोनगोन। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।